बे समाव बिथांमोननि उदैया फुरामोन। गावसिनि बिखुंसाजों मा बारलाङो सोर मा बुंलाङो बेखौ बे समाव बिथांमोना खोनाया। बर' जाथिया हाखराव गोग्लैयोना अबहाय मा जालाङो बेखौ बिथांमोना बुजिया। नाथाय दिनैहाय मा होनना बुंनांगोन जोङो, बिथांमोना दिनैहाय मा जाहैबाय, हजमा जाफैबाय। दिनै आदारा नांफिनगौनि प्रयजन जाबाय। दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा राजनितिक भाबै गावहा माबा मोनसे हासिल खालामनो हानायनि जेबो अबस्था गैया। दिनैहाय जुदि बेनि गेजेरजोंनो जुदि बर' हारिनि गेजेराव जुदि माबा मोनसे दाङाबाजि जायोबा बेनि रेसपन्सिबिलिटि आरो दायआ जाहैगोन सानसुमा खुंगुर आरो दावराव देख्रेब बसुमतारी बे सानैनियाव गोग्लैगोन। रायजो राजा आइ आफानि सेन्टिमेन्टखौ द्र खालामनो हायो नामा बेखौ बिथांमोना नाजानाय दङ। मेडियानि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय जे दिनै जोङो क'क्राझार जिल्ला UPPL नि जानानै थांनाय 8 अक्ट'खालि BoNSU आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि जे दैदेननायाव दिल्लीयाव मोनसे आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय जे मोनसे धरना होदोंमोन, बे धरना होनायनि गेजेरजों बिथांमोना दिनै जोंनि UPPL निनो सासे केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म सारनि सायाव जे बाथ्राफोरखौ बांसावदों, दा बेनि सायाव जोङो फंनैसो जोंनि क'क्राझार जिल्ला UPPL निफ्राय जोङो क्लियारिफिकेसन होनो होननानै ओंखारदों। मानोना बिथांमोना बुंदों जे बै समाव एबसु आरो NDFB नि गेजेराव बुथारलायनायनि जे जाहोन दायनिगिरि बेखौ उरखावगोरा ब्रह्म सारखौ होननानै बुंदों। बे समाव सा आरो खोला जोंनि गेजेराव मोनसे परिबेस फैदोंमोन NDFB आरो एबसु। दा बेनि गासिबो रेसपन्सिबिलिटि दायनिगिरिखौ उरखावगोरा ब्रह्मखौ होननानै बुंदों। नाथाय जों मिथिगौ 1995 आरो 96 आव बर'फोरनि गेजेराव जे मोनसे राजनितिक अस्थिरता मोनसे परिबेस सृष्टि जादोंमोन, बेनि सृष्टिकारिया जाहैबाय सानसुमा खुंगुर बैसोमुतियारी आरो दावराव देख्रेब बिथांमोनखौ जों बुंनांगोन। आरो बेजोंनो लोगोसे बिथांमोना जे बाथ्राखौ बुंदों, बे समाव UG ब्रह्म सारखौ दाय जे होदों बियो जाहैबाय बेसलेस, बियो खुनु ओंथि गैया। मानो होनोबा एबसु आरो NDFB नि गेजेराव जे मोनसे दाङाबाजि जादों बियो सानसुमा खुंगुर बैसोमुतियारी मोननि जे दैदेननाय बे समनिफ्रायनो बेनि परिबेस बारहावाया सोमजिबोदोंमोन। दा बे हिसाबै मोनसे समाव एबसुखौ गाज्रि रोखोमै फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म आरो सोमला बसुमतारी बिथांमोननि उनाव एबसुआव मोनसे गाज्रि अबस्था परिबेस फैदोंमोन जे एबसु संगठनखौ फोथांनानै लाखिनांगौआ गोब्राब अबस्था फैदोंमोन। बे समाव एबसुखौ नारा नाथा नाजाबोनायनि गेजेरजों बर' हारिखौ राइट वेजों दैदेनबोनाया जाहैबाय उरखावगोरा ब्रह्म सार। बे सारनि दैदेनबोनायनि थाखायनो दिनैसिम जों जे बर' हारि हिसाबै मोनफुंफैनो हादों BTC आरो BTR, बेवहाय गोबां उरखावगोरा ब्रह्म सारनि अबदान दङ। दिनै सानसुमा खुंगुर आरो दावराव देख्रेबखौ जुदि जों बुंनांगौब्ला बिथांमोनहा आन्दलनखौ आलादा रायजो बड'लेण्डनि आन्दलनखौ नागारनानै खारनाया जाहैबाय खेबनै जाहैबाय। BLT नि जे सोमावसारनाय बे समावबो सानसुमा खुंगुर आरो दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोननि जेबो अबदान गैया। BLT नि जे सुक्ति बे सुक्तिखौ सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया सापर्ट खालायाखैमोन आरो बियो आल'सनायाव थायालासिनो खारनानै थादोंमोन। दिनै फैयै फैयै फैबाय जयेन्ट मुभमेन्ट NDFB आरो एबसुनि गेजेराव जाफैबाय आरो बे आन्दलना दिनै मोनसे सान्ति सुक्ति हिसाबै
दिनै जानानै थांबाय बे समावबो दिनै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया MP जानानै थानाय समावबो बिथाङा बे आन्दलनखौ कुनु सहाय खालायबोआखै आरो बे आन्दलननि जे सुक्ति जादों बेवहाय बे सानै दैदेनगिरिनि जेबो मोनसे अबदान गैया। दा जोङो बुंनांगोन जे बिथांमोनखौ खापुरुष होननानै बुंनांगोन जोङो। दिनै फैयै फैयै बिथांमोनहा दिनै आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनाय जे जागायफैफिनदों बेखौ जोङो बुंनांगोन दिनै 2020 सनावसो जे बिटिआर सान्थि सुक्ति गोरोबथा मोनसे जानानै थांबाय। दा आन्दलननि मोनसे परिबेस गैया। दा बे हिसाबै बोसोरनैल' जादों बे सुक्तिया। दानो जुदि गोदानै जुदि आलादा रायजो बड'लेण्डनि जुदि सोमावसारनाया जुदि जाफिनोब्ला बेखौ सरकारा माब्लाबाबो लाय होखानाय नङा। दा बे हिसाबैनो बिथांमोनखौ धरना होनाय समाव बिथांमोना पारमिसन मोनदों होनदों, नाथाय पारमिसनखौ मोनदोंना मोनाखै जोंहा डाउटफुल। बिथांमोनखौ दिनै कर्ट एरेस्ट खालायनाय जादों। बेखौ लानानै बिथांमोनहा दिनै जोंनि प्रमद बर' सारखौ दाय होदों, आसाम गभर्नमेन्टखौ दाय होदों, जोंनि एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ दाय होदों। बे बाथ्राफोरा जाहैबाय मिनिंलेस आरो बेसलेस बाथ्रा। मानो होनोबा दिनैहाय बिथांमोनहा जे आन्दलनखौ जागायदों दिनै बर' हारिखौ मोनसे मिसलिड खालायनो नाजानायखौ जों नुनो मोनदों। आन्दलन खालायनायाव जोंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया। नाथाय दिनै बिथांमोनहा जे आन्दलनखौ जागायदों बे आन्दलन जागायजेननायावनो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे नेताफोरखौ जे क्रिटिसाइज खालायदों बियो बे आन्दलना जाफुंसारहैनायनि थाखाय मोनसे मोजां लक्षण नङा। दा दिनै बे आन्दलनखौ जागायदों। बे आन्दलनखौ जागायनानै दिनै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारि आरो दावराव देख्रेब बिथांमोनहा जाहैबाय राजनितिक स्वार्थनि थाखाय बे आन्दलनखौ जागायदों। मानसिफोरखौ मोनसे जाग्रथ'आव लाबोनायनि गेजेरजों राजनितिक माबा मोनसे हासिल खालायनो नागिरदों। आरो बिथांमोनखौ नायबानो जाबाय नैबे MP इलेक्सन बारखांनायनि उनाव बे आन्दलनखौ गारनानैबो बिथांमोना खारगोना रोखा। मानो होनोबा बिथांमोना आन्दलन खालायनायनि बैसोबो गैलिया, बियो रोखा। बेखौ जों बुंनांगोन। दा बे हिसाबै बिथांमोना जुदि जाथि अनफावरिमोनब्ला, जाथिखौ जुदि गोरबो गोसोजों जुदि मोजां मोनमारोमोनब्ला बिथांमोनखौ जों बुंनांगोन दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गोख्रों मोनसे आन्दलन खालायनायनि गेजेरावबो गुबुन गुबुन हारि जाथि जनगोष्ठीनि मोनसे सेन्टिमेन्टखौ द्र खालायनो हादोंमोन। नाथाय गेजेर खन्द'आव दावराव देख्रेब नार्जारि बायदि मानसिया दिनै बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च दानानै गुबुन गुबुन जाथि जनगोष्ठीनि सायाव आदा खावनिया मिन्थिजोबा हसिया गोबां हिस्ट्रिनि बाथ्रा बुंलाबायनानै जोंनि गेजेराव जे मोनसे भुल बुजाबुजि सृष्टि खालायदों। जायनि फलाव दा दिनै बर'फ्रा माबा मोनसे मावनो थाङोबाबो गुबुन हारिफोरनि दिनै सापर्ट मोननांगौआ गोब्राब जाबोबाय थानायखौ जों नुदों। आरो बेबायदि परिबेसखौ बिथांमोना सृष्टि खालायबोदों। दिनै जों बुंनांगोन थांनाय 17 बोसोराव BPFआ जे सासन खालायदोंमोन बे सासन खालायनाय समाव दिनै बर' हारिखौ जुदि एफाबां मोजां मोनोमोनब्ला बे 17 बोसोराव बिसिबां आइ आफा रायजो राजाया दिनै गावथार जादों, बुथार जादों, दिनै गोबां परिबेस जालांदों। बे समाव बिथांमोना फंसेबो बाथ्रा बुङाखै हारिनि थाखाय। हारिया खौसेथि जानांगौ, हारिया नैबे लामाजों राइट वेजों ओरै ओरै जानांगौ, बे बाथ्राखौ फंसेबो जेबो बुङाखै। बिथांमोना जिबौ उद बायदि उन्दुनानै थाबोनायखौ जों नुनो मोनदों। मानो होनोबा जिबौ उदआ जेरै माबा मोनसे जुनादखौ जुदि जानायनि उनाव बे जायगाखौ दोरोदनो हाया बावनो हजम जाजासिम उन्दुनानै थायो। बे समाव बिथांमोना खुला खुलि भाबै जों बुंनांगोन बे समाव बिथांमोननि उदैया फुरामोन। गावसिनि बिखुं साजों मा बारलाङो सोर मा बुंलाङो बेखौ बे समाव बिथांमोना खोनाया। बर' जाथिया हाखराव गोग्लैयोना अबहाय मा जालाङो बेखौ बिथांमोना बुजिया। नाथाय दिनैहाय मा होनना बुंनांगोन जोङो, बिथांमोना दिनैहाय मा जाहैबाय हजमा जाफैबाय। दिनै आदारा नांफिनगौनि प्रयजन जाबाय। बे हिसाबै थांनाय 2014 सनावबो MP इलेक्सनाव हिराचरनिया देरहानायनि उनाव बिथांमोना उरखाव गोरा ब्रह्मखौ
केस होनो जबरदस्त थिनबाय थादोंमोन रायजोनि गेजेराव मोनसे अपप्रचार खालायदोंमोन जे उर्खाव गोरा ब्रह्मआ केस होयोब्लानो जे केसआव देरहायो बिथाङा गावनि MP जानो मोनो बे बाथ्राखौ बिथांमोनहा बुंनानै जोंनि आइ आफा रायजो राजानि गेजेराव हाबनानै बिथांमोनहा गामि गामि थाखा फैसा खांदों थाखा फैसा खांनानै दिनैहाय मा जादों केसखौ सालायदों नाथाय केसनि रिजाल्टआ मा जाखो आइ आफा रायजो राजानि बेनि जवाबखौ होआखै लाख लाख थाखा फैसा खांदों बे थाखाखौ बहा खरसा खालायदों बेनि गरसेबो हिसाब निकास बिथांमोना होआखै दाबो मा जाहैबाय नोङो दिनैहाय नोङो नैबे आन्दलननि गेजेरजों आन्दलननि नामाव बिथांमोना थाखा खांनानै गाव गावनि सिपिखौ गरम खालायनायनि बादै जेबो नङा सात्रकर हिसाबैनो दिनैहाय मा जादों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा राजनितिक भाबै गावहा माबा मोनसे हासिल खालायनो हानायनि जेबो अबस्था गैया थांनाय 17 बोसोरावबो बिथाङा जेबो माबा मोनसे राजनितिक भाबै मोननायनि जे लामा गैया आरो भबिष्यतावबो मोननायनि लामा गैया बेखौ नुनानै मा खालायदों दिनै सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिखौ बिथाङानो थुनानै होनानै बिथाङानो दिनै बिथांनि फाफ्लियाव दिनै नोङो सिलाइखौ दोननानै गावनो नाजाबाय थानायखौ जों नुदों दिनैहाय जुदि बेनि गेजेरजोंनो जुदि बर' हारिनि गेजेराव जुदि माबा मोनसे दाङाबाजि जायोबा बेनि रेसपन्सिबिलिटि आरो दायआ जाहैगोन सानसुमा खुंगुर आरो दावराव देख्रेब बसुमतारी बे सानैनियाव गोग्लैगोन दा बिनि थाखायनो जों सिन्था खालायदों जे जों बुंदों जे जाहाथे नोङो बर' हारिनि गेजेराव दिनै बिटिआर सुक्ति जाबाय बिटिआर सुक्ति जानानै दिनै प्रमद बर' दैदेननायनि प्रमद बर' सारनि जे दैदेननाय बे दैदेननायाव दिनै नोङो रायजो राजाफ्रा मोनसे बिसासाव फैदों जे थांनाय 17 बोसोराव जे परिबेसखौ जे दुखु खस्थ'खौ सैनांदोंमोन नाथाय बिटिआर सुक्ति जानायनि उनाव दिनै BTC ओनसोलाव मोनसे सान्थि परिबेसा फैबाय आरो दिनैहाय नोंथांमोनहा बयबो देग देग मिन्थिगौ जे BTC ओनसोलाव दिनै फारफ्रोमबो बिथिंजों गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीफ्रा दिनै बर' हारिनि सायाव मोनसे बिसासा लासैनो दिनै फैफिननायखौ जों नुनो मोनदों दा बे हिसाबैनो दिनैहाय बे परिबेसखौ नस्थ' खालायनो जे दिनै BTC सुक्तिया मोनसे बिटिआर सुक्तिया जे मोनसे शान्ति सुक्ति बे शान्ति सुक्तिखौ नस्थ' खालायनो थाखायनो बिथांमोनहा अहर अहर ओरै नङा ओरै माबा मोनसे षड़यन्त्र खालायबाय थानायखौ जों नुनो मोनदों दा बिनि थाखायनो जों आपिल खालायदों साफ्रोम रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ जे बेफोरबायदि सार्थकर माखासे नेताफोर जाय नेताफ्रा 2 टाइम्स बड'लेण्ड आलादा रायजो बड'लेण्डखौ नागारखांबाय बेफोरबायदि नेतानि सायाव बिसास खालायालासिनो जे शान्ति आरो खौसेथिखौ बयबो गोरोबलायनायनि गेजेरजों जोङो लांनानै बिटिआर जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि फारसे गोसो होयो बेसेखिनिखौ जोङो दिनै क'क्राझार जिल्ला UPPL नि जानानै गुरैयै खावलायहरनाय जाबाय बैसोमुतियारिनि बाथ्राखौ बुंनांगौब्ला 2014आव BPF निफ्राय जेब्लानाखि बिथाङा टिकेटखौ मोनाखै अब्ला बियो जोंनि एबसु NDFB नि दैदेननाय जयेन्ट मुभमेन्ट बेवहाय बिथाङा सापर्ट होनानै ओंखारबोदोंमोन आरो थिग बेबायदियैनो 2019 समाव जे UPPL निफ्रायबो दिनैहाय टिकेट मोनैनि थाखाय बिथाङा आरो BPF फारसे बेक जालांनानै दानि जे आलादा रायजो बड'लेण्ड बे सोमावसारनायखौ नेतृत्व होनायखौ जों नुनो मोनदों आरो बेजोंनो फोरमायो जे सानसुमा खुंगुर बैसोमुतियारिया खुदु स्टेबिलिटि गोनां नेता नङा आरो बियो समस्या जायोबा समस्याखौ एरायनानै खारग्रा नेता बिथांखौ गोदो बुंनो थाङोब्ला जोंनि बै समनि आन्दलनकारि नेताफ्रा मा होनोमोन नांगौ समाव बिथांखौ मोनैनि थाखायनो परिबेसखौ एरायनानै खारग्रानि थाखायनो बेथेखा होननानैबो बिथांखौ नाम दोनलायनायसिनथाय फैदोंमोन दा बेसेखिनिखौ जों बुंबाय आरो भबिष्यताव जाहाथे बेफोर बुंखाबाय कारना जाहैबाय 2024आव MP इलेक्शन फैगासिनो दङ आरो 2025आव BTC इलेक्शन फैगासिनो दङ आरो 2026आव MLA नि इलेक्शन फैगासिनो दङ
दा बे बोसोरथाम कन्टिनिउ इलेक्सन जागोनखौ नोजोर बोनानै BPF हान्जानिफ्राय दिनै पाब्लिक बेसआ गोमालांबाय पाब्लिकनि बिश्वासा रायजो राजानि बिश्वासा BPFनि सायाव आस्था गैलिया जायनि फलाव बे आस्थाखौ मोनसे बड'लेण्ड आलादा रायजो बड'लेण्डनि आवाज दैखांनायनि गेजेरजों बर' रायजो राजा आइ आफानि सेन्टिमेन्टखौ द्र खालायनो हायो नामा बेखौ बिथांमोना नाजानाय दङ आरो बे आन्दोलनाव माखासे BPFनि जे नेताफोर दैदेनगिरिफोर बाहागो लाहैदों बेनो मोनसे प्रमाण बाइक चालকৰ বাবে সুখবৰ কোকৰাঝাৰৰ GD ৰোডৰ এক্সিছ বেংকৰ কাষত দাওহাৰু অটো এজেন্সিয়ে দিছে ভাল খবৰ দাওহাৰু অটো এজেন্সিত উপলব্ধ ধামাকা স্পেচিয়েল অফাৰ অতি কম খৰচত বাজাজৰ কেইবাটাও মডেলৰ বাইক ফাইনেন্সত লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত বাইক লোৱাৰ সপোন পূৰণ কৰাৰ সুবৰ্ণ সুযোগ লাভ কৰিব দাওহাৰু অটো এজেন্সিত 11,500 পৰা 19,500 টকা ডাউন পেমেন্ট দি বাজাজৰ পালসাৰ প্লেটিনাৰ লগতে অন্যান্য মডেলৰ বাইক সহ ফ্ৰী হেলমেট লাভ কৰি দাওহাৰু অটো এজেন্সিত কম মূল্যত বাজাজ ফাইনেন্স লিমিটেড নতুবা এক্সিছ বেংক লিমিটেডৰ অধীনত ফাইনেন্সৰ সুবিধা লাভ কৰিব কেৱল এটা ফটো পান কাৰ্ড আধাৰ কাৰ্ড ভোটাৰ আইডি আৰু বৈদ্যুতিক বিলেৰে সুবিধা লাভ কৰিব পাৰিব সবিশেষৰ বাবে যোগাযোগ কৰক 8473883986 অথবা 0366127050 অথবা 9957644326 নম্বৰত